मुङा प्रनिता रामसियारि आंखो जेनेबा मिडियायाव फोसावनाय जादोंदि जेन इउपिपिएल दोलोआव जबरदस्ति सोदो होननानै बिना गयारि मेम आरो मन्टु सारखौ नाथाय बे बाथ्राया नंखाय आं आंनि गोसो बायदियै इउपिपिएल दोलोखौ प्रमद सारनि दैदेननायखौ मोजां नुनानै आंनि गोसो बायदियै फैनाय जादों आरो शर्मिला बसुमतारिया बुंनाय बायदि लेखाबा बे बाथ्राया नंखाय आं बेखौ जबरदस्ति माने आंनि न'आव फैनायाव दखानाव फैनायाव मिटिं खोनासंनो फैनाल' आं लिंनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय बियो गावनो नामखौ थिसननाय जादों आं बेखौ जबरदस्ति नामखौ थिसन होआखै गावनो मिथिखादो ओमफ्राय बेवहाय आंखौ जबरदस्ति नामखौ थिसन होदो होननानै बियो जयनिं जाहोदो होनना बुंनाय जादों आरो खिन्थु आं बेखौ मालाबाबो जबरदस्तियै सोनाय जायाखै। गाव गोसो जानासो थांदोंमोन होनना फोरमायगोन नामा? सोरो? जाय जयेन जायो गावनो जेनेबा जयेन जानायखौ मिथिखादोलाय नामखौ सोंनायाव गावनो खोन्थानायाव आरो गावनो जेनेबा फालि सोनायाव गावनो लाइनावबो थाहैबाय गावनो सोजादो बेयावथ' आं जबरदस्ति बेखौ आखायाव हमना लाबोनानै सोनो हायाना। आङो गोसो जानानैसो फैदो रावबो आंखौ जबरदस्ति लाबाखै आरो थाखा होनानैबो रावबो बायनानै लाबाखै आङो प्रमद सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै फैनाय जाहैदों गावनि गोसो जानानै। फैनाय जाहैदों। मोजां खामानि मावनायखौ नुनानै प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां नुनानै जों फैनाय जाहैदों जयनिं खालामनाय जादों। गोबां दङ फैगोन फैनाया। बिपिएफआव दंमोन बिपिएफफोराथ' जोंखौ खबरखौनो लायाखै मावथिफोरा बोरै थादों बोरै दं बे सारमोना खबर लानांगौमोन आरो बिनि थाखायनो आं इयाव पिपलआव दिनै जयेन जानो गोनां जादों। गैया बिदिनो साइडआव दं माबायाव होयोमोन आरो जोङो बायदिथ' माबायाव गैयामोन जेनेबा राबां प्राइमारि।